आं जे मिडिया हा दागुमनांबा जिनजिमा हासाव हामसिनों थांनो फैदाव जाबा नोंलाय दागुबा उदजां मिडिया के फार्स्ट के आन गदनि सिं मिडिया के हामदो माखासमा उदा राजिराव के क्रेब हामसिसे खनालाय नांसिबो जाबा जाया सायखुनांसिबो सिहि राजिराव का आंखलिम लाबा माने जिनजिमासा जिमाजो हामसि नों जारकेसनि जार ब्लाय लाजोबा सिजिलायबा मामां ब्लायदो ब्लायबा थिगाला आगैसि उत्तराखंड नाथियाबा के दिनिसोसि जिनजिमासा जास्टिस नायलाफियाखौ दाला जिं इरादिमा हासावहा जिं हा थांबानि हानि फैसा साइदु थिगादा जिंके उल्टा मुनि निने हानि फैसा साइबा थिग केसरिदु और नोले रिकगनाइज नि क्लाइ फेका थिगा जाबो हाइकोर्ट निसिं अर्डर मायाबा केबो रिकगनाइज ला हाइकोर्ट निसिं अर्डर का दे बाउंडारी दांगरि थिगाबो उले थिमा थांगा थिगाबो केसरिदु थिगाला जिनि दिमासा दिमा जिगला मजाबा जिं दुहा जस्टिस माया माया थिरि जिं बायजि हा थांहि साख्रि हामबा जिं दिमासा दिमा जिग माफिया सुमजाबानि माफियाबा जिं दिमासा रगला मलायला नाइसले हिंदिंदु ओदेजां जिं माफियाबा सुमजाबानि जिं रिंया हि याहन थबा बायजिया पुरी हिका थिगाबो आगैसि उत्तराखंड हा आनसा सुबुं के स्टाइबालाय थांफिया दाला दिमासा दुहा रावसि मासि जा दिमासा दिमाजिक दुहा जुदि बा ग्राव मासिया थिगादे जिं दिमासाराव दे जामसमा दाखना सावसि जाम्मा दिने नों आं दिने जामलांमा थिखिन्दु थिगादे जाया दाखना नों जाम्मा सोने होबो जाम्मा उनि जामहि दिमासा जामसोथारना ओदेबाने बायजिनि सिं दुहा एमन जे फायदु उत्तराखंड नि गारिबो फायदु दिल्ली निबो फायदु महाराष्ट्र निबो फायदु हरियाणा निबो फायदु पंजाब निबो फायदु लंकारू नि सिं मान्दर दिशा बुनिसिं एबो निसिं लालबंग निसिं तिनाली बिजांगदे मावहुर जाथिंगा गबलायदु बायजिनिके नॉर्थ साउथ इंडिया नि थिगाजने रेमो दथायबिनमा मोजां दथायबा सिलसेदाखौ जिनि सुबुंगा उजांगदे थांनाना लेखलायबा दानां भबिष्यत सुसे थमा रेकर्ड उलेखलायखादे जिं जस्टिस माइनां निया माइदावया आरो गरावमासि दुजिजिं दिमासानि रां दुखिसाराव न' हा थांजाव याबानि फैसा गभर्नमेन्ट रिदु बबके कनसेलनि रांखे साइबानिया गभर्नमेन्ट रां रियाबा केसे जिं माइफेंके जिं साइबा बबके साइबा हा जिंके केसरिदु सिजे मार्केस मासि ओइरा एडुकेशनल एबगे सिविल के कोटा केस मासि डट केस मागन जादु तला उले जामानिया दना जिं दिमासाराव सिजिलाहि गो दिनिसोसे लेखा खले जाबा सुमदेबनि लेखा खले जाबा गो इलि सिजिलायदु हाचापसा लाइसंगरे थायाबदे खर' समायदा तले दिमासाराव नेबरि मुस्लिमलायनि जादिबानि रिबा निसला अडनिं रिबा सिदि दिमासाकेला निसला गाथायमान बावबोसिति नले सारो रेकगनाइज मेलेबा के दिनिसोसे बाउंडारी दांगरिया तले दिमासाराव निखलायला निसला दंबानिया खाता दिमासाकेला समासनाय बेति मुजाबावलाय रिंया खादे गौ साख्रि दांलाय दिनै दाना दिमाजिक दिमासा BA MA कमप्लिट जाराव बांहा बुसि साख्रि दांनां दुहानि से खामयाराव EM थिदु CM थिदु कनसेल बरा EM CM दंबखौ पान्सेट जाबले जाखाबानो ग्रिका सिखो EM रे बरा जिब्रे खामबा जिं दुहासिनो कनसेलनि सिं फायबखौ EM गिरि बथाङाबो पान्सेट जाबा ओदेजां राजिराव के पेन आं फिल्म पेनदु जिं कनसेल नांजावदु थिगादा गो जिनि खिथं रिक अक्टोबर बदाय सफायका थिगाने कन्स्टिट्युएन्सि माखन जायने खांख्रा माखन जायो रनमा बहाग मोदाजिका फि खाथे दुर्गा पूजाने जिं जिराव बाहा मोसौलात्रा मा जिं नांया बुके कनसेल दुहाने बेदि जाफायका कनसेल बेजा फायबानि सेगा हाजिं पान्सेट मथावका पेनसि बो पान्सेट दुहा डाइरेक्ट डिक्लेयार रिमामु रिसावरायावखौ जों मथावबानि आरो दुहा कनसेल 52 कनसेल माइबालाय जिं कनसेल नांदु थिहे जिं खथारि फिनबानि दुहा बिसा थावहि दंख ओलिसनिका निया जामसुम जाखा दुहा कंग्रेस दिदु पार्टी फायदु माथिदु फायदु बो जिनि खुसिके जिं दांदा लामानांदु कनसेलके जिं ययदा लामानांदु ओदेजां गोबां थिखाबो जादौया जादौगिनियाबा निया ओदेजां रेभिनिउखौबो लेखा खालायाबा निया पाब्लिकनि हा न' थाङाबानि रांला गभर्नमेन्ट से रिबा बुखला रिरि जिंके केस खेलायमाने खरस खालाय दामाने दाबाव निसिबो
बड'जों गोबां चेन्नाइ रानिं जामरला दान गार थाखाय जुथाय जेराव दुआ इब खमबैसन रिबा हाबला महरजों मणिपुर थायाब्ला बोसि खुरु दुचला इजान जिमब्रा एरिया थाइजुरा एरिया ट्रेनिं नलेज रावबुदु हामसिया माइ फियातला उदांला बोसिनि हानसि बिगे माइ दंमले जेरु उरबानि आदुआ नाय हाबलं बाजारा मिसा याय हुनाय बाइगरो या आदुआ फ्लाइना दांस ना दारेम स्टु मि दागाव स्टुला जों बिदि जामखौ आजिंला जिबुआसे सारैखौबा बु मादै क्लेमबा दलेला जोंला फ्लाइना मायाला फ्लाइनासे थाखौलु सिबिंख्रि दंबा नयसु बिजामावबनि आसाम मालसिया जिंदे क्रिकेट हावर देमबले जाथाम जाव जों क्रिकेट बिसार लायला इबो जिं जान हा थाना जिं हामसिया माइ फिया इबो नारि ग्राव थाय उरबानि आर क्रिकेट बो सागरनायरबो जान दिथि हामसिख्लाय क्लाय फेर सागर हेरला आंनो उधर गोस्तु फाटवारी हो रिवेन्यू सर अपना डिटी करने नौकरी छोड़ो क्योंकि जिसको जमीन गया उसको पेमेंट नहीं मिलता जिसको जमीन है उसको पेमेंट मिल जाता है इसलिए हम लोग क्लियर बोलता है अपना ड्यूटी करो रिवेन्यू टू गया तुम लोग गौर नहीं ऑफिस है इसलिए इतना बोल के नमस्कार लाइसों गदेला मलाइन जाजिस दङ बिसला खुरुल माइदुलाव जिन दिमासा वाला नाजाबा ओके बो फिसा पाउडादा माया नांलायमोन नांमा जिन दिमासा ओके बो चलान गरौके गोबां चादादा इरान सामला